जुदि बिटिआर गभर्नमेन्टआ काउन्सिलाव बा एसेम्ब्लियाव एनडिएफबि खौ गथारनांगौ होननानै जुदि डिसिसन लानानै दि आयेन जुदि पास खालामनो हायाब्ला आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो बुंगोन आं दहायबो बुंखाबाय जोबथेसालियाव जेब्ला आङो दङमोन आङो सानै व्यक्तिखौ बिसेसकै आं लोगो मोनदों गासैजों साब्रै आरो दिनै फैनाया जितु जों खामानि मावनो फैदों बेयाव हाबाफारि लानानै बे सानै मोननै नखर बेयाव आं साब्रै एनडिएफबि खौ लोगो मोनदों बुलेट बसुमतारी गान्दा बसुमतारी प्रदीप ब्रह्म आरो सोमखोर बसुमतारी बिथां साब्रैखौ लोगो मोनदों दा बिथांमोनजों आं गोबां खोथाखौ सावरायनो मोनदों आरो बिथांमोना गावसोरनि गोसो सिंनि गासैबो जिउ जारिमिनखौ आंनो फोरमायदों बिथांमोना नखरनि फारसे दुखु मोननायखौ फोरमायदों जेब्ला बिथांमोना उन्दुयो जेब्ला बार अखा फैयो अब्ला बिथांमोना गोसोआव मोनसे गिखांनाय आरो दुखु सोमजिफैयो होननानै बुंदों बार फैयोब्ला आंनि हिन्जावा बोरै थायो अखा फैयोब्ला आंनि बिसा बिसौफोरा बोरै थायो बिथांमोना गावसिनि दुखुखौ फोरमायदों जोङो दहाय एसे आगोलाव गान्दा बिथांनियाव जोङो हाबहैबाय नोंथांमोना नुदों बिथांमोननि न'आ सोब माने थिङा गब्लंजोबनाय बेयावनो बिथांमोना थिं होथेनानै उन्दुयो आरो नोंथांमोनाबो नुदों बे न' आरो बे न' दिनैनि थारिखआव जोंनि गामिफोराव बेबायदि न'आव मोसौआबो दोनबावा बिदि अबस्था बिनि माबाखौ जों रावखौबो दायनिगिरि जों खालामनो सानाखै बिथाङा सासे हारिनि मावसोम दैदेनगिरिमोन एनडिएफबिआव थांनानै बिथाङा हारिनि थाखाय गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामदोंमोन बे लेखायै बिथांमोननि बुंनाय बायदि आङो प्रमिस होबोदोंमोन नोंथांमोननि न'खराव थांनानै आङो कन्ट्रेक्टर एस'सिएसनजों रायज्लायनानै जा एसे हायो आं नोंथांमोनखौ हेल्प खालामनायनि बेबस्थाखौ खालामगोन रायजोआ जुदि हुजुग होयोब्ला थिग बेबायदिनो दिनै बिथांमोननि न'खराव 8 दाल खुन्था आरो 3 बान 8 फुटि थिं होनाय जाबाय फैबाय थानाय समाव बिनिख्रुइ बांसिन मा हेफाजाब होनो हायो रायजोनियाव आङो सोंसिगोन जायफोर कन्ट्रेक्टरफोरा दिनै होबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावदों फैबाय थानाय समाव हेफाजाब होगोनखौ आङो खावलायदों आरो बे न'खरनि जानानै बा बयबो एनडिएफबिनि जानानै आंनि बुंनांगौआ बेनो जोंनि रायजो राजा बिथांमोननिनो मावनांगौ खामानि दङ बिथांमोननि न'खरखौ नायनांगौ दङ बिथांमोननि केसफोरखौ खबर लानांगौनि मोन्थाय दङ आरो लोगोसे गभर्नमेन्टखौबो आं खावलायगोन नोंथांमोना जा मावदों मावलांबाय थादों आरो आं बेखौ बुंनो साना जे गभर्नमेन्टआ बिथांमोननि न'खराव मा होदों होआखै आङो मोननैबो न'खराव एसेबो सोङाखै आरो आं सोङा हयथ' बिथांमोना मोननांगौखौ मोनलांगोन आरो मावनांगौखौ मावलांगोन होनना आङो आसा खालामदों बिसेसकै जोबथा मावनांगौ खामानिया बेनो बिथांमोननि जिथु केस बिथांमोननि जिथु दा सोलिबाय थादों एनआइ कर्टफोराव सिबिआइ कर्टफोराव सिबिआइफोरा बिथांमोनखौ सोंथि सोंबाय थादों बिथांमोननि केसखौ माबा मोनसे खालामनो हामारो नामा बिथांमोनखौ गले गले बुंगासिनो दङ आरो मावनायखौबो नुदों मावबायबो थादों थांनाय फैनायखौ नुगासिनो दङ नाथाय बिथाइ थायनायखौ नुयैखाय दिनै मानसिफ्रा मोनसे रायजोआ फोथायनो हायै मोनसे माबाखौ जादों जेरै आं दाखालिबो बुंखांबाय खामानिखौ बयबो मावगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादाव मावगासिनो दङ जोंहा गभर्नमेन्टआबो मावनायनि खोथाखौ बुंगासिनो दङ रायलायनायनि खोथाखौ नुगासिनो दङ नाथाय बिथाइखौ जोङो आलादा रोखोमै नुनो मोनदों मानगोनां दिफेन बर' बिथाङाबो दाखालि बुंखादों जे जोङो रायज्लायबाबो मानो भार्डिक्टखौ नुनो मोनदों मानो बिदि साजा होनायखौ मानो नुबाय थादों बेखौसो दिनै बिथाङाबो बुंदों बिनिखायनो जोंनि रायजोआ सजाग जानाया मोजां थियारि जाना थानाया मोजां होननानै आङो खावलायगोन दिनै जोंनि मावलांनायाव माबाफोर गोरोन्थि जानो हागौ नोंथांमोना आसि दिन्थि जोंनि मावनांगौ नोंथांमोननि हेफाजाब नांगौ जागोन नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होलांगोनखौ आङो आसा खालामदों आरो आं दिनै बेखौनो फोरमायगोन मिथिगौ आं जेलाव थानायावनो जोबथेसालियाव थानायाव मिथिखादों नायनोब्लाबो गोसो जाब्लाबो थांनो हाया बोसोरसेयाव खनसे नङाब्लाबा 6 मासजों खनसे बिदि थांनांगौ जायो बेबो दसेल' नायनो मोनो आरो बिथिं जेलाव जोबथेसालियाव थानाय बयबो नायनो गोसो जायो न'खरनि गथ' गथाय फिसा फिसौ नाथाय थांनो होनब्लाबो बिथांमोना थांनो हाया बिनिखायनो आङो दिनै बुंनो नागिरगोन नोंथांमोननि गेजेराव मावनांगौ जोंनि देरसिन खामानिया दङ जोंहा 61 जन जिफोरा दङ बिथांमोनखौ जों माबोरै हेल्प खालामनो हागोन आं दहाय बुंखांबाय जायफ्रा दिनै
गिदिर गिदिर कन्ट्रेक्टारफोर दङ बिथांमोनखौबो जोङो लोगो हमगोन आरो जोंनियाव बेसेबां साखरि मावनाय पियननिफ्राय लानानै गेजेटेड अफिसारसिम नोंथांमोना आं खावलायदों नोंथांमोना रेडि जानानै था नोंथांमोननि आन्थु हमनो जों हागौ नोंथांमोननि आथिंजों हमनो हागौ जायफोरा गिर्जा मन्दिर मस्जिद नोंथांमोना दिनै दङ पास्टर जानानै दङ दौरि जानानै दङ नोंथांमोनखौ जों सानसे लोगो हमहैनांनो हागौ नोंथांमोननि जुदि अननाय मोनोबा बेनो जाहैबाय बे न'खरखौ बिथांमोननि न'खरखौ जों हेफाजाब होनो हानाय बायदि जायफोरा दिनै जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ जोङो बोरै हेफाजाब होनो हागोन बिनि फर्मुला आरो बिनि माबाखौहाय बेबस्थाखौ जोङो नोंथांमोननियाव सोंनायजों जों बेबस्था खालामगोन थांनो होननानै जेन थांनो सानब्लाबो जेन थांनो हायै बेबस्थाखौ जोङो फोजोबनो हानाय बायदि आरो बिथांमोनखौ अरायनि थाखाय जोङो जोबथेसालिनिफ्राय लाबोनो हानायनि बेबस्थाखौ खालामनो हायो नामा गभर्नमेन्टजों रायज्लायनानै जों गभर्नमेन्टखौबो जोङो खावलायगोन आंनि बुंनांगौआ बेनो रायजोआ रेडि जाना थानायखौ आं लुबैदों आरो माब्लाबानि समाव रायजोआ बिथांमोनखौ हारिनिनो मावसोमनाय सेक्रिफाइस खालामनाय होननानै जों हेल्प खालामनो थाखाय आङो दिनै मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारनि फिनजाथायाव आङो बिखेक बिदि थोंजोङै खोथा बुंनो सानाखै बिथाङा सासे हारिनिनो दैदेनगिरि मान सन्मान मार्यादा मर्यादा आंनि बहुद गोजौआव सोलोंनायावनो जा बैसोआवनो जा पस्टआवनो जा बहुद गोजौआव अब्लाबो बिथांनि बुंनाय लेखा आङो बुंगोन आरो बिनि फिनखौ आङो गुरैयैनो होफिनगोन बिथाङा बुंदों आंबो नुदों जे गभर्नमेन्टआ बे थोंजोङै जेबो पावार गैयिनि खोथाखौ बुंदों बिथाङा सासे गुनि आरो गियानि बिथाङा साननायाव गोबां गोजौआव बिथाङा मोजाङैनो मिथिगौ आरो बे खोथाखौ बिथाङा मिथिगौ जे सरकारा गासैखौ मावनो हायो आरो बे ndfbनि प्रब्लेमाव सरकारा मानो थाखाय मावनो हायो होननानै बुङो आं बेखौनो बुंगोन जिहेतु सान्ति सुक्ति जालांनायनि बे रिफारेन्सखौ लानानै बे दहायखौ लानानैसो जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बिथांमोननि खामानिखौ मावनो हायो जिहेतु ndfbआ सान्ति सुक्ति जाबाय बे सान्ति सुक्तिनि दहायखौ लानानै NIA कर्ट होन CBI कर्ट होन बा जुडिसियारि होन बे आयेनखौ गभर्नमेन्टआ ओरैबायदि बुंनो हानाय पावारा दङ जे बिथांमोना सान्ति सुक्तिनि थाखाय बिथांमोना जिहेतु दिनै गोबां बिस्रांखल जागासिनो दङ असान्ति जागासिनो दङ रायजोआ बिनिखायनो बिथांमोननि केसखौ मा बायदियै गुरै खालामनानै बिथांमोनखौ उदां अखराङाव फैनो हागोन बिनि बेबस्थाखौ खालामनो हागोना 100% गेरान्टि दङ होननानै मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' बिथाङाबो मिथिगौ नाथाय बिथाङा मानो थाखाय बेखौ बुंदों आं बुजिया आं बेखौल' बुंनो सानगोन जे बिथाङा मोननै खोथाखौ लानानै बुंदोंबो जानो हागौ मोनसेया जाहैबाय जे गभर्नमेन्टआ जोंहा बिटिआर गभर्नमेन्टआ पावार दंमारो ना गैमारा बेखौ हयथ' फोरमायनो नाजादों मोनसेया जाहैबाय जे गभर्नमेन्टखौ बासायनो थाखाय हयथ' बिथाङाबो हयथ' मोनसे काउन्टार सिस्टेमाव होनो हागौ आंनि बुंनायानो बोरै जाजोबनांगौ बेबो नङा नाथाय बे मोननैनि मादाव मोनसे जागोन नाथाय जुदि बिटिआर गभर्नमेन्टआ काउन्सिलाव बा एसेम्ब्लियाव ndfbखौ गथारनांगौ होननानै जुदि डिसिसन लानानै आयेन जुदि पास खालामनो हायाब्ला बेखौ आरो बुंनांगौआनो खोथा गैया होनना आं सानो जुदि दुलाराय बर' फरायसा आफादानो होन कमिटिफ्रानो होन जोंनि जेसेबांखि आफादफोर दङ बिथांमोना जुदि प्रमद बर'नि गभर्नमेन्टखौ जुदि खावलायोब्ला बेखौ आयेन पास खालामनांगौ CBIनो हरनांगौ गभर्नमेन्टनो आसाम गभर्नमेन्टनो हरनांगौ गभर्नरनो हरनांगौ दिल्लीयाव हरनांगौ बे बिल पास खालामनानै अब्ला जोंनि मावनांगौआ एसे गोजौआव थांगोन होननानै आं सानो मानगोनां दिपेन बर' बिथांखौ आं जुदि माबाफोर गोरोन्थि जुदि बुंफ्लांदोंबा आङो रायजोनियाव आङो निमाहा बिदों।